आंनि मुङा मनिलाल नार्जारी। आं बे जोंनि दलापारा गामिनि गावबुरा माने इलेक्टेड गावबुरा। दा दिनैहाय जोङो दिनै मोनसे माने गामियाव जेनेबा गोबां सिनियर मानसिफोरा माने अ रोङै माने गावनि नामखौ रोङै लिरनो फरायनो रोङै गोबां दङ। बेखौ नोजोर बोनानै जोङो जयै गामिनिया सावरायलायनानै जे मोनसे बिथांमोनखौ गावनि नामजों लोगोसे गुबुननि मुंफोरखौबो लिरनो आरो फरायनो रोंनायनि थाखाय मोनसे बैसोगोरा मोनसे सोलोंथाइ मावबादा जों दिनैनिफ्राय बेखेवनो नागिरदों। ओरैनो बेयाव आं थुरमुर हिसाब खालामनायाव माने जोंनि माबायाव एडाल्टफोरा माने इलिटारेट एडाल्टफोरा एटलिस्ट 35 आं मोनदों। थाबावनो हागौ आरोखि। औ, बेसेन नाङै जागोन। दस्रा गामिनिया फैयोब्लाथ' मोजां, जेबो नङा, सुबिदाया थागोन आरोखि। बियोथ' माने आथिखाल जे थासारि, बै थासारिया माने गोदोनि बायदि जे आखाइजों टिप सुहि होनाय बेयो माने गैया जालांनो हमगासिनो दं। माने सिस्टेमा सोलायगासिनो दं आरोखि। बैखौ नोजोर बोनानै जाहाथे एसेब्लाबो जोंनि सिगांनि जे स्टुडेन्ट बिथांमोना लिरनो एबा फरायनो हायो बा गावनो अन राइटिं खालामनो हायो, लिरनो हायो, बेखौ नोजोर बोनानै बे खामानिखौ जों मावनो लादों। ओरैनोथ' आथिखाल मुगाया बिराद माने सोलोंथाइनि बिराद दरखार जाबाय। जोङो न'निफ्राय ओंखारबानो जिखुनु जाया खामानि, बेंकनि खामानि होन बा माबा मोनसे खामानि होन, गारि मथराव होन, फैसा बख'नाय, जिखुनु जायावनो नोङो सिगांनि बायदि जे टिप सुहि होनाय बियो माने सोलिनो नागिरला। समाव जोङो फैसाफोरखौबो मोनबोनो नागिरा। बिनि थाखायनो जोङो बोरैबा गावनि मुंखौ एबा मालायनि मुंखौबो सिनायनो बा गावनो लिरनो, आखाइजों लिरनानै होनो हायो, बैफोरखौ नोजोर बोनानै जोङो बे खामानिखौ मावनो लादों। ओरैनोथ' जोंनि रायजोफोरखौ जों नायदों, जों रायज्लायदों, माने जोबोद गोसो गुदुं जादों आरोखि। ओंखायनो जों आसा खालामनो हायो दिनैनि जे हाबाफारि लानाय बेजों गैयाब्लाबो माने जोङो गोजौथार सोलोंथाइ नङाब्लाबो आं जिखिनि दहाय बुंनाय गावनि मुंखौ लिरनो एबा फरायनो रोंनायजों लोगोसे गुबुननि मुं एबा गारि मथर बायदिसिना फोरनि जे साइन बर्डफोर बा माबा मोनसे पेपार बायदिसिनाफोरखौबो फरायनो हानायनि थाखाय जों सानदों आरोखि। दा जोंथ' जोंनि रायजो राजाफ्रा खोब गोजोननायखौनो मोनदों। मानो होनबा दानि जे बे आथिखालाव जे जोंहा दहाय गावबुरा बिथाङा बुंलांदों, बेखौनो जों लानानै दा जोङो गामियाव बयबो बिदिनो एसे एनै लिरनो रोङोबा बयबो मोजां जागोन होननानै सानदों आरो। क्लासखौ जोङो ओरैनो जाखांनाय समाव 9टा 10टायाव लागोन मोनायाव। गोसो गुदुङाथ' जोङो गोसो गुदुं जाजोबदों। मानो होननानै बुङोबा आंनो मोनसे समावनो आंबो बिराद लासिं सिं जाबोगासिनो दङ। ओमफ्राय आरो बिदिनो सोरबायाबो लासिं सिं जागासिनो दं। मानो होनबा जोङो जब कार्डनि फैसा बख'यो, बाहाय जों मालायखौ लिरहोनाङो आरो आखाइजों टिप सुइ होनानै थाखा बख'नाङो, मालायनि हाथे हाथे जायो। आरो जों मोनसे बिजनेस फिसा मावोब्लाबो जोङो मानो होनबा सोरनिबा जेन'बा थाखाखौ डाइरेक्ट हरालासिनो सोरबा माहाजोना जोंनो चेक हरो। बे दानि दिनावथ' बे चेकखौ दानिब्लाबो आवगायनिब्लाबो समाव मानो होनबा नोङो चेक हरनाय लोगो लोगो निजा सहि होनानै फैसाखौ बख'ना लाबोनांगौ जायो। आं बै मोनसे समाव बङाइगावआवनो बिदि लासिंसिं ओंखारबोफिननांदों आरो बे चेकखौ सहि होनो रोङैनि। आरो मोनसेया जाहैबाय जोङो एसे एनै बिजनेस गेलेयोमोन, औवाबो बिजनेस गेलेयोमोन जों। औवा बिजनेस गेलेयोबाबोथ' जोङो बै खाथा सुनायाव सहि होनांगौ जायो गावनि नामखौ, बाहायबो जों होनो रोङा, जों लासिं सिं मोनदों। दा बेनिखायनो जोङो बेखौ रोङोबा जोङो माने फोरोंलायनायाव दा आवगायनायाव जोङो गोसो होनानै फरायगोन, सोलोंगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो गोसो गुदुं जादों जों दा। जोङो गोदो फरायनो रोङासै, ओमफ्राय दा बेखौनो दानि मुगायाव बे सिगनेसार होनांगौ नालाय, दा बिनि थाखाय जोङो रोङिखाय दा बेखौनो जों सोलोंफिननो गोसो होदों। जों दा थाव संख्रि बानलु देरथांनायफोरखौबो जों नायनो रोङा, ओरैनो जाफैलाबायो। मुलि बायदिसिना बायनाय बेफोरखौबो देरथांनायखौ जों मिन्थि रोङा, जों ओरैनो जाफैलाबायो, हामनाय हामि जों मिन्थिया। बेनि थाखायनो दा बे सोलोंथाइजों जों रोङोना रोङा जों गोसो होनोसै आरो। गामिनिफ्राय होनाय जादों, दा सोलोंनो गोसो जादों हनै माखासे मानसिफ्रासो। गासिबो गोसोआनो जादों हनै। जों सोलोंगोन।
मोजाङै मोजां जोङो रोंथोंल' जोङो